Hello रायजोफोर बिश्वकर्मानि गारि सुबाय आरो उफाय गैया फुजा होनो मोना थेवबो माने गारिखौ जोङो सुगासिनो दङ जेमान हायो जों सुगासिनो दङ विश्वकर्मा पूजा गारिफोरा साफा खालामनांगोन बेनिखायनो जों गारिफोरा जों सुबाय आरो नोंथांमोनाबो खेबसेनि गासैबो फुजा होदों जों बिदि फुजा होनो मोना थेवबो माने गारि जोङो सुगासिनो दङ गंसे सुखांबाय नायबावनोसै आरोबाव हायो सा साबसिन जाबाय न'आव थानो बारा मोजां जाखाया गरम माने सोलायबाय दा ओमफ्राय माने फुजानि सम फुजानि दिन बेनिखायनो माने सुबाय मेंबाय बहुद माने मा बुंनो बिराद पाइपआ सफैया न'आवनो सुबाय आरो बाराबा हाबनो नाङाखै नालाय न'आवनो सुना होबाय आरो नोंथांमोननि सायाव आङो जिमान हायो माने फुजाखौ दिन्थिलांनो नाजालांगोन मानो होनना बुङोब्ला आंनिया मानसि माने भागिनि मानसि थैनायखाय जों माने बिश्वकर्मा फुजाखौ होनो मोना बेनिखाय गारिखौ दिनै सुना दोनदों आरो आङो Gorlainanla neyse. Bismillah. Baik, nah ini. Wah, yang baik, tapi orang malahan माने खनसे ओरैनो होना दोननोसै फुजा खालामाबो नेमखौ खालामना दोनथानोसै ओरैनो दै बिश्वकर्मा ओरैनो होना दोननोसै फुजा बाथा होनो मोनाब्लाबो नैयाव भगबाननि नामाव गसाइनि मुङाव ओरैनो फुजा होआब्लाबो ओरैनो माने माला दोंसेखौ गारियाव होना दोनबाय आरो जाहाथे माने बिश्वकर्माया सन्तुष्ट मोनो नैया ट्रेक्टरखौ आं सुवासै बिराद मेंबाय नालाय दा नांगौसै सोरबा सुथोसै माने नैबे दैयाबो गोजानाव दङ नालाय आं बारा रोगानो हालिया दा नांगौ सोरबा सुथोसै आं गारि गंनै सुना दोनबाय स्कुटिखौ सुबाय बिनि उनाव आरो ट्रेक्टरखौ दा नांगौ न'आव सोरबा सुथोसै आरो बिश्वकर्मानि मुङाव आं खिसारि जाया आङो या बिश्वकर्मा फुजानि गथ'फ्रा खिसारि जादों नै बिथांमोना होदों फुजाखौ बिथांमोननि फुजा नैया जागासिनो दं बिथांमोना नैया नैबे जाबाय सासे बस नैया प्रफुल्ल बस नैया आं दहायनो बुंदों माने गामियाव फायदोनि सेंग्राफोरा
बिथांमोननि पुजायाव माने जोंनि माने गाजि जानो एसे प्रसाद जानो नागिरनाया जाय बिश्वकर्मा की जय हो नैया बिश्वकर्मा पुजाया माने जाहाथे अरायबो गासैबो रायजो राजाफ्राबो जाहाथे मोजाङै हाय आलो गोजोन थायो आरो बिथांमोनाबो दिनै बे पुजाखौ होबाय लोगोसे आंबो माने पुजा दहायनो बुंदों होनो मोनाब्लाबो आं बिथांमोननि पुजायाव फैनानै माने जाफैदों आबै गाज्रि जाबायना जादो दे जादो जाबायना जाबाय थादो दे दायो फैलायबाय माने जोंनि मेदाम बिश्वकर्मायाव फैलायबाय नै आबैमोआ जागासिनो जोङो ओइया আমাৰ গৌতম দা আছে আমাৰ লগত আমি একেলগে পূজা খাব আহিছোঁ আমাৰ আইতা আতেইৰা খিচাৰি খাই আছে दायो খিচাৰি जागासिनो दं गासैबो ओइया जोंबो आंबो बुट जाखांबाय খিচাरिथ' मोनजाया आं दहायनो बुंखादों नोंथांमोननि सेराव थेवबो लिंनायनि खाथिर लानानै जों दिनै माने जोंनि मेदामिनाव जोङो माने फैदों आरो এয়া আমাৰ সুশীল দা তেওঁ খাই আছে বলে আছে নাখাম মই খিচাৰি পূজানি খিচাৰি ধুনীয়া পূজাৰ খিচাৰি খাই আছে বিশ্বকৰ্মানি বাইদেউহঁতে আছে আমাৰ লগত এয়া মানে বিশ্বকৰ্মা পূজাত আমি এয়া আজি চবেই লগ হৈছোঁ হয় নহয় লগ হৈছি না এয়া চাই লওঁ নাম চাম গাড়ী নেকি বাইদেউ নাম গাই আহিছে ন বঢ়িয়া এয়া এতিয়া পূৰা বজাই আছে পূৰা নাগলা বজাই আছে হা সুন্দৰ পৰিৱেশ ন বঢ়িয়া থেংক ইউ তৰুণ কাকতি দেৱক ৰঙীয়া বৰুৱাৰ ভাই মৈৰাপতি মহোদয় মাননীয় অনন্তসকলে এখন ফুলাম গামোচাৰে সন্মান জনাব